हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर आं दायो दंफैयो क'क्राझार आरो जाम्बुगुरि गामिनि मोनसे रंगमंसआव बेवहाय माने जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बेवहाय मोनसे बरायनाय हाबाफारि खुंदों आरो माने मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन बा जौसिन नाम्बार मोननाय फरायसाफोरखौ टप 5 सायख'नाय बेखौ बे हाबाफारिखौ बेवहाय खुंफुंनाय जादों जोंनि क'क्राझार आरो जाम्बुगुरि गामिनि बे रंगमंसआव दा थाग थियारि जागासिनो दं टाइमा जाथ'वाखै जागायनोसै रमिला ब्रह्म बिफा मन्त्र ब्रह्म बिथाङा 82.8 पारसेन्ट मोननो हादों नैथियाव रमिला ब्रह्म बिनि उनाव जोंहा निमानि ब्रह्म बिफा अन्तरा ब्रह्म बिनि उनाव दङ जोंहा नीलाचमन ब्रह्म बिफा अरुण ब्रह्म जोंहा हाजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि महिलाफोरा गुदि फरायसालि जोंहा सतीश चन्द्र बसुमतारी बे आफाखौ मानखौ बानायनो थाखाय खावलायबाय बिथाङा 63.2 जौखोन्दो मोननो हादों बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै जोंजों हांख्रायनानै लिंहरजादोंमोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बे सारा दंफैयो लोगोफोर नै दायो आङो फैबाय मोनसे प्रग्राम दंमोन बे प्रग्रामाव आङो एसे बाहागो लाहैनानै दासो सफैदों आरो मेंगुबोलायलायबाय दा गामि खाथियावनो मोनसे प्रग्राम दंमोन नालाय दा बेवहाय मोनसे प्रग्राम खुंहैनानै दा न'आव सफैबाय आरो ड्रेस गानस्लायजोबनोसै जोबोद गरम मोनबाय आरो मेंनायबो मोनबाय ओंखाम थोंखाम बे प्रग्रामावनो जाबोनानै दा सफैबाय आरो नैबे आर'नाइ गांसेखौ मोनबोबाय दा गोबाव मानि फुंनिफ्रायनो फुंनि 7टासोनिफ्रायनो दंहैयोमोन गोबां बायदिसिना मिथिंनि लाहार फाहार खालामनानै जगार जगिर खालामनानै दायो प्रग्राम जोबखांनानै सफैबाय आरो बेलासि सम जालायबाय दायो 4टासो जाबाय नों टाइमाबो दा आङो ड्रेसफोर एसे गानस्लायनानै फ्रेस जानानै थानोसै आरो दा लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बिथांमोनखौ आङो खावलायो लाइक खालामना होबानो जाबाय भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैनानै जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिदिब्ला आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर बाय बाय